गिबियावनो मानगोनां मिडिया नोंथांमोन दिनै जोंनि बे हाबाफारिनि खौरांखौ कभारेज खालामफैनायनि थाखाय आङो खुंफुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिग्रोदों। जों रामफलबिल दख'रा गेलेमु आफादा रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बिथांमोननि रांखान्थियारि मददजों गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ रुंसारि कनिकेसन नार्जारिनि मुङै 18थि जोलुर बादायलायनाय बिथांनि गोसोखांथियाव जोङो बेखौ थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय खुंबोनानै दिनै 24 अक्ट'बर 2024 अक्ट'खालि जोबथा बादायलायनाय आरो फोजोबनाय हाबाफारि बेखौ खुंफुंगासिनो दङ। दा बे हाबाफारियावनो जों हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ एसे सिगाङाव बेखेवनानै होलांबाय UPPL दोलोनि मानगोनां गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आदाया। बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो जों हांख्रायनाय बायदियै जर'खा आलासि माननि आलासि हिसाबै बाहागो लाफैनो हादों। जोंनि बे रामफलबिल हालामनिनो आथिखाल बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद माहारियारि समाजारि फसंथान दोलोफोरनि मिरुनि जिल्लानि ब्लकनि आरो जों दख'रा लेभेलनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै मेहेर गोनाङै खुंफुंनायाव जोंखौ हेफाजाब खालामफैदों। आरो दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियावनो फारियै जोंनि लकेलनिनो मोनसे हान्जा सोरां स्पर्ट्स क्लाब आथियाबारि आरो बिथांमोननि हेंथायै चिरां दुवार FC चिरांनिफ्राय बादायलायनाया गोख्रोङै सोलिगासिनो दङ। जोङो मख'नांगोन दि बे माने देग्लायनि जे जोलुर बादायलायनाय एबा टुर्नामेन्टआव गासै मोन 12 हान्जाफोरा बाहागो लादोंमोन। बेनि गेजेराव जोङो जोंनि आसामनि बायह्रानिफ्राय फारियै 2 हान्जा, वेस्ट बेंगलनिफ्राय 2 हान्जा, गसाइगाव ओनसोलनिफ्राय 2 हान्जा, कुसुगावनिफ्राय 1 हान्जा, जोंनि नैबे रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलनिफ्राय 3 हान्जा, बेनिफ्राय पाटगावनिफ्राय ओनसोलनिफ्राय 1 हान्जा, बेजों लोगोसे चिरांनिफ्राय जोंनि क'क्राझार जिल्लानि बारनानै चिरां जिल्लानिफ्राय 1 हान्जाया बाहागो लादोंमोन। दा जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो मेसेज होनो थाखाय हागौमानि जों खुंफुं आफादनिफ्राय नाजाबोदों। जिहेतु रुंसारि कनिकेसन नार्जारिया जोङो बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि माने गायसनगिरि गाहाय नेहाथारि, बेजों लोगोसे BScनि चिफ। दा बिथाङा गाव थांनानै थासान्दियाव बा गाव रुंसारि जायै समसिमाव सारा जिबनखौनो जाथिनि थाखाय माने बाउसोमलांदों। बर'फोरनि गेजेराव, बर' माहारिनि गेजेराव जांख्रिथायारि बा माहारियारि जे बाद बेखौ सोनानै लाबोग्रा बा सोनानै होजेनग्रा सिगां सारिनि दैदेनगिरि बुङोब्ला जोङो जोंनि जारिमिन एबा सिगांनि आगुनि दैदेनगिरिफ्रा जोंनो रुंसारि कनिकेसननि नामखौनो आसि दिन्थिनानै खोन्थायो। बिथाङानो बर' जाथियाव माने जाथि हिसाबै थांनानै थानाय बा जाथि हिसाबै गावनि गासैखौबो लानानै थांनानै थानायनि थाखाय जे सेन्टिमेन्ट एबा बे माहारिबाद साननाय हनायखौ जाथिनि गेजेरावहाय दिन्थिग्रोदों। दा गेदेमा बिथाङा जाथियाव जोंनो सुफुंख' हायै, जोबनो गैयै बेबायदि बिहोमाफोर होलांबाय। दा बेखायनो जोङो बिथांनि जे बिहोमा बेखौ इयुन जोलैनो मिथिहोनायजों लोगोसे आरोबाव जोंनि आथिखालनि जे इयुन जोलैफोर, बे इयुन जोलैया बिथांमोना होलांनाय जे लामा बेखौ उनसंनानै जाथिखौ नेतृत्व होनाय, दैदेननाय, समाजखौ माने फोसाबनाय, गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायनि जे नोजोर बेखौ जों जाहाथे नैबे हाबाफारिनि गेजेरजों इयुन जोलैनो जों गोहोम खोख्लैनो हायो, बेखिनि हाबाफारिनि गेजेरजों जों खालामबाय थादों। जोबथारनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंखौ गुबुन गुबुन बिथिङै हेफाजाब मदद खालामहरदों, बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन। दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो गिबियावनो साबायखर बावनो लुबैदों जे बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव आथिखालनि जे बिटिआर सरकार बिथांमोना थांनाय 3 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनो बोसोरे 5 लाख करि जोंनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो हरदों। आरो देग्लायबो जोंहा खुब खाफाल गोनाङै नैबे हाबाफारि जानायनि आगोलनो जोङो बे 5 लाखखौ मोननो हादों। आरो बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' बिथाङाबो गावनिफ्राय आरोबाव 1 लाख जोंनो बेवहाय माने बेबायदि डनेट खालामहरदों। बेजों लोगोसे जोंखौ जेब्लायबो हेफाजाब खालामग्रा जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङाबो नोगोद 55,000 रां हरनानै जोंखौ हेफाजाब खालामदों। बेबायदिनो गोबां जोंनि ओनसोलनि आरो गुबुन गुबुन हालामनि
जोंनि गाहाम हास्थायसुला समाजनि साननो हनो गोरों व्यक्तिफोरा जोंखौ रांखान्थियारि बिथिङै मालाबा गोसोआरि बिथिङै मालाबा मेलेमारि बिथिङै जोंखौ हेफाजाब मदद खालामबोनाय बायदि सिगां समफोराव आरोबाव बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव देग्लायबो जोंखौ ओरैबायदि हेफाजाब खालामदों आरो जों बाख्नायनांगोन जोंनि नैबे खुंगुरि हालामनि जोंनि दख'रानि बेन्दाङाव थानाय खुंगुरि हालामनि रायजो राजाफोर बे ओनसोलनि गासैबो साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनखौ खुनु मोनसे दावराव दावसि बेले बेजे गैयाजासे जोंखौ नैबे टुर्नामेन्टखौ खुंफुंनायाव जेरैबायदि हेफाजाब मदद खालामबाय बेखौ जोङो खुंफुं आफादनि जानानै जेब्लायबो गोसोआव लाखिगोन आरो बिथांमोननि सेराव जोङो जेब्लायबो बे मोनसे हेफाजाब मददनि थाखाय जोङो दाहार हिसाबै थागोन। दा बेखिनि जोंनि हाबाफारिया दा जाफुंसारनायनि लामायाव फैबाय।